उदालगुरि जिल्लानि टंला गोजौ फरायसालियाव 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों टंला दखरा बर' फरायसा आफादा। लोगोसे गोजौ फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोराबो बे हाबाफारियाव गोख्रों बाहागो लायो। क'क्राझार बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइसोराम लाड्डु सिंहआ मुलुगसोलोंसालियाव गावनि गोसो बायदि खामानि मावलांनायखौ गोख्रों रावजों सोंखारियो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि रमिय कुमार बसुमतारी। जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहादारि बिकास बड'सा आसाम सरकारनिसिम बे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो खावलायो। इंस्ट्रक्शन हरदों जिला आफादफोरखौ जे मोनफ्रोमबो कलेजाव जाय कलेजफोरा बड'लेण्ड यूनिवर्सिटी आन्डाराव एफिलिएटेड कलेज दिनै उदालगुरि जिल्लायाव 9खान एफिलिएटेड कलेज दङ। बे कलेजनि गेट मोखाङाव मोनसे धरना लानाय जादों 2 आवार्सनि थाखाय। जे मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सम बड'लेण्ड यूनिवर्सिटीनि भाइस चेन्सेलर आरो गोबां एडमिनिस्ट्रेशनाव थानाय बिबानगिरि बिथांमोनजों सावरायदोंमोन। जाय बिथांमोना दैदेनबाय थादों यूनिवर्सिटीखौ जे यूनिवर्सिटीआव जि मोनसे जेंना जाना दङ जे रेगुलार रेजिस्टार गैया यूनिवर्सिटीआव जे रेगुलार रेजिस्टारखौ एपइन्टमेन्ट होनांगौ होननानै जों मोनसे मेम'रेन्डाम दुलाराय बर' फरायसा आफादा यूनिवर्सिटीआव भाइस चेन्सेलरनो हैदोंमोन। नाथाय भाइस चेन्सेलरा मा खालामदों जे जोंनिफ्राय होनाय मेम'रेन्डामनि सायाव बिथाङा अपमान खालामनाय जादों। जों बुंदोंमोन जिखिनि इन्टारभिउ जादों यूनिवर्सिटीआव बे इन्टारभिउफोरखौ नोंथांमोना लानो हासिगोन होननानै बुंनाय जादोंमोन। नाथाय इन्टारभिउ लाखांनायनि उनाव एपइन्टमेन्ट होनो थाखाय बिथांमोना दाखालि बै काउन्सिल मोनसे एक्जिकिउटिभ काउन्सिल जिरायदों। जों बुंदोंमोन जे एक्जिकिउटिभ काउन्सिला जानो नाङा, नाथाय रेगुलार रेजिस्टार जानायनि उनावसो जे एपइन्टमेन्टफोरखौ होनांगौ होननानै। नाथाय बेखिनि बाथ्राखौ रेजिस्टारा मानियाखै, भाइस चेन्सेलरा मानियाखै। दा जोंहा डिमान्ड दङ जे लकेल सेन्टिमेन्टआव जोंनि जायगानि हारिनि बाथ्राखौ बुजिनाय बा जोंनि सेन्टिमेन्टनि बाथ्राखौ बुजिनाय सासे रेजिस्टार जानांगौ। जोंहा भाइस चेन्सेलर जानो हानाय क्वालिटिनि मानसि गैया जानो हागौ, नाथाय रेजिस्टार जानो हानाय क्वालिटिनि मानसि दिनैनि तारिखाव जोंनियाव दङ। आरो बेखायनो गोबां ग्रेड सिटनि प्रब्लेम दं यूनिवर्सिटी सिङाव जे सम मथे रिजाल्ट होनो हाया। दा बेफोर गासैखौबो लानानै गोबां फरायसाफोरा जोंनियाव रिपर्ट होदों जे ग्रेड सिट मोनैनि थाखाय टाइमाव मार्कशीट मोनैनि थाखाय बिथांमोना गोबां यूनिवर्सिटीआव फरायनाय बा आउट अफ स्टेटनि यूनिवर्सिटीआव फरायनायाव बिथांमोना एडमिशन मोननो हायाखै। दा बेफोरखौ लानानै जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि लाबाय जे जिखिनि एफिलिएटेड कलेजफोर दङ बे कलेजनि गेट मोखाङाव बे मोनसे धरना लानाय जाथों होननानै। आरो बेबायदिनो दिनै उदालगुरि जिल्लायाव बे हाबाफारिखौ जागायनाय जादों आरो दिनै बे टंला कलेजाव बे हाबाफारिखौ जागायनाय जादों। लोगोसे गासै डिग्री कलेज जोंनि उदालगुरि जिल्लायाव थानाय टंला कलेज, डिमाकुसि कलेज, अरां कलेज, रौता कलेज बिथांमोननि फरायसाफोरखौ लानानै बा बिथांमोननि मददथिजों जों मोनसे 2 घन्टानि धरना हाबाफारि लानाय जादों। जोंनि दाबियानो जाहैबाय जोङो भाइस चेन्सेलर बड'लेण्ड यूनिवर्सिटीनि प्रफेसर लाड्डु सिंह बिथांखौ रिमुभ खालामनांगौ। मानोना बिथाङा सम बायदि जोंनो मार्कशीट आरो ग्रेडशीट होनो हाया। सम बायदि ग्रेडशीट आरो मार्कशीट मोनैनि जाहोनाव जोङो दिनैहाय मास्टार डिग्री खालामनो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव एडमिशन मोना, दिनै जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटी दिल्लीयाव मोना, दिनै दिल्ली इउनिभार्सिटियाव मोना, गुबुन रायजोआव जोङो इउनिभार्सिटिफोराव थांनाय सेसनाव जोंनि फरायसाफ्रा बथिदा जादों। मानि थाखाय जादों? दिनै प्रफेसर लाड्डु सिंहआ बड'लेण्ड यूनिभार्सिटीखौ बोरै सामलायदों माखासे इसिङारि बाथ्राफोर दङ। दिनैहाय बिथाङा मणिपुरनिफ्राय आमदानि खालामनानै रेजिस्ट्रार, रेक्टर, फाइनेन्स अफिसार बायदि बिबानखौ होनो नागिरदों। दिनै 3 फाइनेन्स अफिसार बिबानाव बिथाङा एपइन्टमेन्ट होबाय। बे बिटिआर ओनसोलाव जोंनि बर' मानसिफोर गैया नामा? बे आसामाव बेबायदि जग्य बेक्ति गैया नामा? तो बेनि थाखाय बे आन्दोलननि गेजेरजों जोङो स्पष्ट खालामना होनो नागिरदों जे जेरैखि जाया प्रफेसर लाड्डु सिंहखौ भाइस चेन्सेलर पस्टनिफ्राय रिमुभ खालामनांगौ। बेनि थाखाय जोङो आर'जलाइ गथायदों जोंनि आसामनि गभर्नर बिथांनो आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, लोगोसे जोङो कपि हिसाबै बिटिआरनि सीएम बिथांनोबो हरगोन, लोगोसे इडुकेशन मिनिस्टार बिथांनोबो हरगोन। जोंनि स्पष्ट खोथाया जाहैबाय दिनै भाइस चेन्सेलर बिथाङा बड'लेण्ड यूनिवर्सिटीनि कुनु कारनाव बिथाङा बे पस्टआव थानांला। मानोना जोङो स्टुडेन्टफोरा गोबां बेबायदि उसुबिदायाव गोलैबाय। तो जिहेतु फैबाय थानाय समाव जाहाथे सरकारा बेबायदि बेबस्थाखौ लायो, बेखिनिखौ दिनैनि बे हाबाफारिनिफ्राय जोङो गोख्रों रावै सोंखारिबाय।